लोरगि थियेटार ग्रुप क'क्राझारनि बानजायनायाव 15 साननि थाखाय थुनफावथाय फोरोंथाय मावबादा 15 साननि थाखाय देबोरगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ होगोन थुनफावथायनि फोरोंथाय। आसाम सरकारनि हारिमु बिफाननि दैदेननायाव आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों क'क्राझारनि हारिमुआरि हानजा लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आयेन आफाद बियाब नाङै गोलोम बोथोरनि थुनफावथाय मावबादाया दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझारनि देबोरगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव खुंनाय बे गोलोम बोथोरनि थुनफावथाय फोरोंथाय मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बेखेवनानै होलाङो क'क्राझार जिल्लानि एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट बेदाब्रत पेगुआ। लोगोसे बाहागो लाबावो क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि गोरायुं सोमदोन ब्रह्म, देबोरगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं स्वर्ण मायु ब्रह्मआ दिनैनिफ्राय जागायनाय बे थुनफावथाय फोरोंथाय बादायाव खमैबो सा 50 फरायसुला फरायसुलिफ्रा बाहागो लानानै थुनफावथायनि फोरोंथाय लायो। बे दिनै देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव जे फावथायनि मावबादा जाबाय बे जाबाय एक्सुवेलि आसाम सरकारनि हारिमु बिफाननिफ्राय बानजायनाय मोनसे मावबादा आरो बे थांनाय बोसोरनि सिगांनिफ्राय दा नैबे थामथि जागोन। आसाम सरकारा जोंनि स्टुडेन्टफोरखौ हारिमुआरि बिथिङाव एसे जौगाखांहोनो थाखाय गामि गामि सिं सिं थानाय साफ्रोमबो आरो आजिखालि गोनांथि बयनिबो थाखाय सोलोंथाइयावबो बिराद गोनांथार हारिमुआरि बिथिङाव आवगायलांनो थाखाय गासिबो जोंनि गोमोरलांनो थांनाय माखासे हारिमुआरि आयदाफोर जेनेबा फक सं, फक डान्स, माखासे ड्रामा फावथाय बेफोरो फक थियेटारफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो बेनि थांखिजोंनो आसाम सरकारा मोनफ्रोमबो आयेन आफाद बियाब नाङै LSC वाइसै मोनसे LSC आव मोनसे बा अबेबा सांनाय बोसोरावबो बिदिनो खालामदों। देग्लायबो LSC वाइस मोनफ्रोमबो LSC आव मोननै खरै गासै 126 LSC आव दा मोननै खरै खालामनाय मावबादा बानायदों। बेवहाय मोनफ्रोमबो जायगायाव एखे नङा। दा जेरै बबेबा क'क्राझाराव मोनबा LSC आव गासै 10टा जायगायाव जादों। बेनि गेजेराव मोननै जायगायाव दतमा आरो क'क्राझाराव दा ड्रामानि सायाव जादों। बेनिफ्राय आफलागाव जादों जोंना बर' फक, बनरगावआव जादों जोंना बर' फक, जोंनिया क'क्राझार LSC 3 नং क'क्राझार LSC नि आन्दाराव आरो कारिगावआव मोनसे सावथालि डेन्सनि सायाव जादों। गुबुन गुबुन हारि माहारिनि गासिबो मोनसे आरो बर'ल' नङा सोब बयनिबो सुबुं मोसानाय, सुबुं मेथाइ आरो ड्रामा फावथाय मार्शेल आर्ट्सबो दा दिनै टिपकायाव लानाय जादों मार्शेल आर्ट्सनि सायाव आरो लोगोसे मागुरमारि हाइ स्कुलाव लानाय जादों क्राफ्टनि सायाव आरोखि हेन्डिक्राफ्टनि सायाव। बेनिफ्राय आर्टनि सायाव पेइन्टिं आर्ट्सनि सायाव लानाय जादों जलेश्वरी हाइ स्कुल कसिगतसिनि बैयै। दा बेबायदिनो नैबेवहाय दिनै जोंनि जायगायाव लोरगि थियेटार ग्रुपआ जों बानजायदों। मोनफ्रोमबो हारिमु हान्जाफोरनो दायित्व होनानै बेखौ बानजायनाय जायो आरो बेनि थाखाय मोनसे LSC वाइसै मोनसे कमिटि थायो आरो बेखौ डिस्ट्रिक्ट कालचार अफिसारा नायो जिल्ला खुंथायनि आन्दारावनो। दा बेयाव जोंहा देबोरगाव हाइ स्कुलाव जोङो बिबानखौ हरदों। देबोरगाव हाइ स्कुलाव जानायाव जोङो बेहाय लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जों बेवहाय दिनै बानजायफैबाय, दिनै बेखेवबाय। बेवहाय दिनै बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों जोंना मानगोनां एसिस्टेन्ट कमिसनार एडिसनेल एसिस्टेन्ट मेजिस्ट्रेट सार पेगु सार बिथाङा फैदों आलासि महरै आरो जों लोगोसे दंमोन तामिलनाडुनिफ्राय फैनाय कुमार साव होननाय सासे ट्रेभेलार, सासे थियेटार एक्टिभिस्ट जाय बिथाङा अल इन्डिया साइकेलजों ट्रेभेल खालामनानै 2016-17 जोंनि क'क्राझार आसामाव ओरै फैखांजोब्बाय। दा बिथाङा जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनाय वर्कशप जेरै बिनि अनगा नैबे देबोरगाव हाइ स्कुलनि अनगायैबो जोंनियाव जेरै लोरगि थियेटार ग्रुपनि थावनियावनो बेवहाय जोंहा मोनसे थियेटार वर्कशप जागासिनो दं। प्रडाक्सन ओरिएन्टेड मोनसे गोदान फावथाय दिहुननाय जागोन बेजों। दा बेवहाय फोरोंगिरि महरै जोंहा रुपज्योति महन प्रसाद आरो नैबे तामिलनाडुनि जाय सार फैदों बिथांमोना थादों। दा लोगोसे जोंहा मोनसे जाबावदों चिल्ड्रेन थियेटार वर्कशप टेङापारा LP स्कुलाव जागासिनो दङ। दाख्लै 7 जुलाइआव जों बेखेवबाय। बियो 20 माबायाव जोबहैगोन, मथा-मथि 22 ना बेसेबां जोबहैगोन आरोखि 20 साननि आरो बियो। दा बेवहाय नैबे दिनैना 15 साननि जागोन देबोरगाव स्कुलाव आरो बेहाय फोरोंगिरि महरै थाहैगोन जोंहा नैबे आंनि बिथां पबित्र मुसाहारि थियेटार इन एजुकेसन नेसनेल स्कुल अफ ड्रामानि आन्दाराव त्रिपुरानि थियेटार इन एजुकेसन इन्सटिटिउट दं, TIE उइं होनना बुङो। बेनिफ्राय पास आउट जानाय बिथां पबित्र मुसाहारि बिथाङा फोरोंगिरि महरै थागोन बेवहाय आरो लोगोसे बिथांजों थाफाबावगोन बिथाङाबो त्रिपुरानि नेसनेल स्कुल अफ ड्रामानि थियेटार इन एजुकेसन उइंनिफ्राय पास आउट जानानै फैनाय समिरन ब्रह्म बिथांमोन सानैया दिनै बे जोंनि देबोरगाव हाइ स्कुलाव जानाय वर्कशपखौ जोबजासिम फोरोंलांगोन आरो बेखौ जोबथुंगेगोन 24
24 जुलाइ खालि थुंगेगोन आरो बेवहाय मोनसे क्लजिं सेरेमनियाव मोनसे सुंद' फावथाय दिन्थिफुंनाय जागोन आरोखि बेनि थ्रुयै आरो बेवहाय जों डाइरेक्ट फावथायखौल' फोरोंनाय नङा गथ'फोरनि पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट बडि मुभमेन्ट एक्सारसाइज माखासे भइस एक्सारसाइज गोबां गावनि देहायारि माबायाव गोनांथि जानायफोर यगासननिफ्राय लाना गासैखौबो जों बेहाय फोरोंनाय जागोन माखासे एसे टाच खालामगोन आरोखि आरो लोगोसे जों मा नांगौ सोलोंथायाव मा नांगौ बिनि सायाव एसे माबानानै फोरोंनाय जागोन दा बेखौ दिनै बेखेवनानै जालांबाय दा गिबि खेबै जाय बिथाङा रुपज्योति महन्त जों बेखेवनाय हाबाफारि हिसाबै बिथाङा जास्ट ओरैनो क्लासखौ लाग्रोगासिनो दङ बिथाङा जरहाटनिफ्राय रेप्लिका थियेटार रुमनिफ्राय फैदों दा बेवहाय जोङो आसा खालायो गथ'फ्रा गोसो होनानै सोलोंफैगोन होननानै दा बेनि थाखाय आं साबायखर बावनो सानदों देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि मानगोनां मेडाम प्रिन्सिपाल मेडाम बिथांखौबो बे जायगायाव जायगा होनायनि थाखाय आरो मोनसे माबाया जाहैबाय आंबो बे स्कुलनिफ्रायनो पास आउट जाखानाय आरो लोगोसे जों जाय बिथांमोना दिनै जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों बे बेखेवनाय हाबाफारियाव बिथांमोनसिम आं साबायखर बावजोबो आरो आङो मोनसे खावलायबावो जाहाथे बयबो खाथि खालानि बे स्कुलनि स्टुडेन्ट नङाबाबो फैनानै बाहागो लाफैनो हागोन बेखौ आं खावलायनाय थाबाय आरो